korni sato se dasoi sokoyo awan bagai oro ani kulum kakak bokrong mihimani bagai ang busai malia sabta laikam awan bagai ang pichal lekam ani itihasok ani জীবনী কাইটনি বিসিংটি সামুতাং তিনি ইতিহাসক তিনি বাই সাত বারং কাং প্রোগ্রামও কিছা টাইম নি পরে সবইমানি আমনি বাগै দুঃখ প্রকাশ খাইও आं ताव बसरी हांगिया आं चिंता खायके जुबलिनि प्रोग्राम आमो थांगिया खायचाया नचां गुसाय फेव काइटनो हामबाय बारो आं सफाय मानन बागै संतावो मुस्तुल खुलुबायनो कामखाय अरो थांनाय जतनो आं गयाम खुमो आं खूब बेसि प्रोग्रामो एभेलेबल मांगला कमो खुलुबै खालांगै हयतो आं रेस्ट नांगोनि बेबस्था नङा काइटनो हामबाय मारो काइटनो आं बेलेके हामबाय मारो दिनैयाव जागाव काइटनो लबलन जरा मानवानि बागै ताउन बागै हिंके ओ मोथा ताबुक तो गान थालनो मोथानि परसि दंखा आगियो मो सानखला हमें नांगमा फेयो आफ्रो रोगो आंनो प्रथम हरो याकुं सेपै बाप्तिस्मा रोगोमनि चिन बुसकां दङो चिनि तापु मंगल बरंनो बाप्तिस्मा रोगो निजनो बाप्तिस्मा रोगै आं हासामो गेरबै क्लाइ माथाका आबरो आं दमानो आवन बागै दिननियाव सालां कपाल काहामाय माथोमो सरि हानियाथ' तिखानो अबनि जुबलिनि प्रोग्रामा सफै मानन बागै काइटर अ मण्डली अ पारा अ एरियाव बिनि संसासा सेंमानि दिनिसिमि ताव जरतै तुबुं फेंगन बागै बनो हामबाय मारो बिनि मुं तेबो लबजाकनानि बागै अ एरियाव अ पाराव जाहाथे काइटर खामानि खायथों आबो जों हलंखौ काइलेबानि गाब काइटर सामु तांवानि न' मैदु काइटरनानि बागै जों जुबलियाव दंथ'लायानो काइटरखौ खोनावानो काइटराव लबलायानो आबोनि मार्क हिसाबै आबनो मैदु काइटरनानि बागै जों स्टुन काइलायाव आस्टुनो नासिगै जाहाथे कुसुं जतनो मैदु काइटंमानथु तिनियावरो क्रिरक आबनो नुखाय मैदु मानथु आबो जारा आबो बागै कष्ट खालायके दुखु खालायके सेंक्रुनि सिमि ताव जेरसे तंनाय रगलाय गोबां गाहाम जोङो मार्किं खालायमान जराव मोनजागमाखा ताइ भबिष्यत जारा नुगनाय बर'बो जाहाथे काइटनो लबै मानथु आबो हाय हनैनो जों महाय स्टन खुलुबो चिनियाले बागो दङो जे काइटरनि मुं लबजांनानि बागै बेबा जों खालायनानै नांगौ समस्त किसु जों खालायनानै काइटरनि मुं लबजांनांगौ जों लबनोखौ साबो परिखायनोबो समस्त पृथ्वीनि बर'राव काइटनो लबदि बिनि हामजागना बिनि खायरंआ पाइफ्लाया आबरंनो मैदु खालायथेनो जों बाइबेलो नुगो जे विभिन्न प्रकारे काइटर बिनि सामु खालायमानो मार्क खालायमारो खुङो आमाहायखिनो तिनियाव सालो गान थालदों मथावो काइटर 25 बोसोर सामु तांनो मार्क खालायनायनि बागै जों तावो स्टुन खुलुबायानो आं जिसु ख्रिस्टनि मुंबाय फासातलाथाय फला खोथानि मुंबाय स्टुन खुलुगुरवानो कुसुं काइटरनि मुं लबजाखौ आं खुलुगनानि सिगां किसिसाजों सरिलायानो काइटरनो हामबाय सरिवान बुग्रा जिसुनो हामबाय रुवा नोङो जरगमानि बागै जों सुगियानि बुसाबुतिराव हाय एम्पारो नोंजोंनो
25 বছর নাইকুলাই টুকা তিলুই টুকা বনি বাগै nono hambai ri जों मा सरियो खायरकमानि बागै जौनि बागै जों टिभियाव सालो nono लबनानि बागै निनि मुंनो मुइतो खायनानि बागै जोङो हलंकायनानि सुजुग मोनखा जोङो बरंगुनि सुजुग कायलायफानो निनि याक बाय निनि फान बाय नंकाय बायदि आबो कुसुं निनि मुं लबजांनानै तामबा सरिमा जिसु निनि मुं बायसन आबो जेफ्रो जों हलं फियोगैरियो फालादानि बुंबाय आं मोनो कुसुं कायता लबजांनानि बागै खुलुबाय दं जों पालखाया फसल लायनो हामबाय बेलाखिनो सिनि सारनो अमाहायके सिनि दिनैनि जुबलि उस्तुन अमनो खुलुगैरि माने बागै फायदो अमनि लगे लगेनो जों बिसि दोग लाया दाबो कं Silver Jubilee celebration 1995 to 2020 Gantalan Baptist Church Mozambique Hall Baptist Pastoral Circle SNBA Tripura West Memorial Stone unveiled in the name of Jesus Christ on 28 February 2021 by Reverend Dr. C.K. Deporma GS TVCU. ya फसल लायनो